UPPL दोलोनि गोबां फैदों दैमानि रुगुं गुगानाय बायदि गोबां फैदों UPPL दोलोनिफ्राय 2025 मायथाइयाव BPFआनो सरकारखौ दाफिनगोन बेयो 100% रोखा जितेन मुसाहारि रावबो हमथानो हाया फैगोन 24आव MPआ जोङो देरहानानै दङ आरो 25आवबो जोङो BPFआनो सरकारखौ दाफिनगोन बे 100% सियर दिनैनो फोरमान जायो मानसिफोरा लोब लोब फैदों गावनि गोसो मथे दिनैनियानो फोरमान जायो मानसिफोरा बयबो लोब लोब फैनानै दिनै स्वतस्फूर्त भाबे फैदों गावनो उइलिंलि फैदों माखासेया UPPL दोलोआ बिथांमोनखौ जोंनि मानसिफोरखौ होबथानो थाखाय जोथोन लादोंमोन हायासै गामियारि ओनसोलनिफ्राय लैहोर लैहोर लोब लोब मानसिफोरा दैबाना बायदि फैगोन होननाया दिनै थारैनो जाफुंमारबाय जितेन मुसाहारि बयबो लोब लोब फैदों रायजो राजाफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BJP UPPL GSP बेनिखायनो जों बुंदों रावबो होबथानो हाया फैगौ 2024नि MPआव देरहानानै दं BPFआ जितेन मुसाहारि दिनै जाखिनि मानसिफोरखौ लानानै फैदों मिटिं जोबनायनि उनाव न'खर न'खर थांनानै खबर लाहैगोन बोरैहाय आरो जोंनि प्राइमारि लेभेलाव ब्लक लेभेलाव जों बोरैहाय मानसिफोरखौ जयनिं खालामहैनो हायो बेनि सेस्था खालामगोन दिनैहाय आंनि दैदेननायाव 2000नि बारा जयनिं आरो गुबुन गुबुननिखौ लानानै गासै 5000नि इसेल' खम जादों होननानै फोरमायदों जितेन मुसाहारिया दिनै जोबोद गोग्गाथाव बाथ्राखौ जों बुंनांगोन फोरमायनांगोन मानो होनब्ला मोजां मोनसे गुड साइन आं दाखालिनो बुंखादों जे गामि ओनसोलनिफ्राय लैहोर लैहोर लोब लोब मानसिफोरा दैबाना बायदि फैगोन होननाया दिनै एमब्रायनो जाफुंमारबाय नंगौना नङा एमब्रायनो जाफुंमारबाय बयबो लोब लोब फैदों रायजो राजा बिथांमोना बिभिन्न दोलोनिफ्राय फैदों BJPनि फैदों UPPLनि फैदों GSPनि फैदों दा बेनिखायनो जों बुंदों जे रावबो हमथानो हाया फैगोन 24आव MPआ जोङो देरहानानै दङ आरो 25आवबो जोङो BPFआनो सरकारखौ दाफिनगोन बे 100% सियर मानोना दिनैनियानो फोरमान जायो मानसिफोरा बयबो लोब लोब फैनानै दिनै स्वतस्फूर्त भाबे फैदों गावनो उइलिंलि फैदों माखासेया दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानदों जे जोङो दिनै जिखिनि मानसिफोरखौ लाबोदों जोङो बिथांमोनखौ जोङो मिटिं जोबनायनि उनावनो आरो न'खर न'खर थांनानै खबर लाहैनानै बोरैहाय आरो जोंनि प्राइमारि लेभेलाव ब्लक लेभेलाव जों बोरैहाय मानसिफोरखौ जोङो जइन खालामनो हायो बेखौ जों सेस्था खालामबाय थादों नाथाय बिथांमोना UPPL दोलोआ बिथांमोनखौ जोंनि मानसिफोरखौ होबथानो थाखाय जोथोन लादोंमोन हायासै जब कार्ड दानना होगोन मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्ड दानना होगोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना नाथाय बिथांमोना हमथानो हायासै अरुनदय दानना होगोन न' मोननाय नङा होननानै बिथांमोना सिगि सिग्ल' खालामनानै मानसिफोरखौ खमायनो हागोन मानसि जानो हानाय नङा बिसिनि मिटिङाव होननानै बुंदोंमोन नाथाय बिथांमोना हायासै फेलर जादों आंनि दैदेननायाव 2000नि गोबां जादों गासै जोंना मात्र माने 5000नि एसेल' खम दिनै जइन जादों गासैबो आरो जिखिनि फैदों आरो माखासे लिस्टआ गुबुननियावबो दङ गासै 5000नि खाथियाव दङ थ' बिनिखायनो माखासे माने दोलोनि मानसिफोरा दिनै गोबाङानो फैनो हायाखै माखासे खामानि दामानि थादों होननायखाय थ' माखासेफोरखौ आं दहाय बुंनाय बायदिनो प्राइमारि आरो ब्लक लेभेलाव थांनानै जइनखौ होगोन टिकेट मोननायाथ' बे आंनि खोथा नङा टिकेट मोननाया बेखौ दला जोंनि BPF दोलोआ बेखौ डिसिसन लागोन आरो रायजो राजाफोरा जुदि नागिरोब्ला बले बिथांनोनो टिकेटखौ होनांगौ होनना बुङोबाथ' आरो इसिबां गिदिर अफार मोननायखौ सोर लाया जानो नङा होमबा बयबो रायजोफोरा नागिरोब्ला बुंनो हाया दा बर्थमान दिनै एसेमब्लियाव गेलेगोन ना BTCआव गेलेगोन बेखौ दा बुंनो हानाया UPPL दोलोनि गोबां फैदों दैमानि रुगुं गुगानाय बायदि गोबां फैदों UPPL दोलोनिफ्राय आरो बिथांमोना मा बुंदों नोंथांमोननि बिलखौ दानना होगोन माबा माबि अरुनदय आसनिफोरखौ दानना होगोन आं जे दहाय बुंबाय दा बिनि थाखाय किसुमाना माखासेया फैनो हायासै गिनानै फैगोन लोब लोब फैगोन आरो उननि बेलायाव बेखिनिया
बेखौ गारसे होबथादों होननाय खोनादों बिथांमोनखौ नाथाय बिथांमोना बुंदोंमोन गोदो हाग्रामा महिलारिया गारि होबथायो माबा होबथायो गुन्डुगुल खालामनो सानो बिदि होननानै बुंदोंमोन दा बिथांमोनानो फोरमान जाहैबाय गारि होबथानाय मानसि होबथानाय माबा माबि होगोन होआबा माने दानना होगोन माबा स्किम दानना होगोन आसनि दानना होगोन बेफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ सिगि सिग्ल' लाखिबाय दिनै नोंथांमोना नुदों बेसेबां हाजार मानसि जादों नङा होमबा दिनै बेसेबां हाजार मानसि जादों लोब लोब मानसि जादों दिनै रावबो होबथानो हायाखै बेथ' बुंगोन सोरबा बुंगोन गिनानै बुंगोन बिसोरो सोरबा जितेन मुसाहारि गैयाब्लाबो जोंनि इउपिपिएल दला सोलिगोन माबागोन होनना बुंदों बेफोर ओरैनो जास्ट प्रमद बर' आदाखौ बिसोरो बुंफ्लानाय आरो आंखौ मोजां मोनथो तुमुखौ मोजां मोनथो होननानै बिसोरो जेबो खहा जाया होननानै बुंफ्लानाय दालाय मानोथ' 15 बार 20 बार गाहाम सानसेयाव फैयो लिडारफोरालाय गामि गामि मानो हाबदों गिनानै वार्कारफोरनि न'खर न'खर थांदों गोदो मानो खबर लायासै बिथांमोना नङा होमबा मानो खबर लायासै 3 बोसोराव दासो सारि मोनबाय बिथांमोना दासो सारि मोनबाय नङा होमबा खबर लायोमोन ना सिगांनो न'खर न'खर थांनानै बिथांमोना फैनानै नायफैथो केमेरा लाना फै भिडिअ केमेरा लाना फै केमेरा खालाम सोर गोदानै जइन जादों सोर पुरानाया जइन जादों बिथांमोना नुगोन ओरैनो बानसावलाबायो खोथाफोरखौ बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंदों रायजोफोरनि गेजेराव बुंदों मिटिं सिटिंआव बुंदों बिपिएफआनो बिपिएफआव जइन जादों होननानै बुंदों बेथ' मिसा बाथ्रा 100% मिसा बाथ्रा दिनै बिथांमोना सिआइडि हेगारहरथों नङा होमबा दा नोंथांमोना नायनो हागोन सोर बिपिएफनिफ्राय फैनानै गोदानै माने बिपिएफआव हाबफैफिनदों बेथ' मिसा बाथ्रा दिनै बिथांमोना नायथों